फंसे बाथ्रा बुंनि आं नोंनि चेनेलजोंनो माखासे आंखौ मानसियानो हामजोब्बायनो बेफोरबायदि बारनो थाखायनो आङो माने जानायफोरखौ कन्ट्रल खालामो Kalau tu mau lakukan dolar apa ni? Apa? Kita lagi berbuat. Kali itu jadi. Boleh kalau anda nak kerja macam. Oh, anda kutu kurang. Bol misteri korang kot. Normal. More di तुम्हारे di net betul mah? More di ulang. কিবা লাগে মোক কেন্টিন ত মাল বহুত কমত পাই ফ্যান বেগ tam blala de Singami berde. गामियाव थांना नोङो tam blala जेराव दङ Zinya tam blala mau kawin na. tam blala gila जों आं थाबाय बोराय इन्दो Meganda de. दाख्लै खेलायानो जाथारो इयाव गान्दाया मेदादो गेलेदो आंनि सानै आर्मि लोगो फैना दंफायो आर्मि गेलेग्रा सालबारिनि फनबो हमासै मेदादो जाना गेलेनाय बलबल लिरदो बलबलनि गथ'फोरा आरो मा आयरबियानजों फरायदो आयरबियानजों जों गामिनि लाखिदोंना आयरबियानजों गेलेनाय लोगो लोगो खेलाखौनो सानैल' आंबो गेलेजाबनानै दंमोन दिनै जोंनियाव माने खेला गेलेग्रा गैला फाइनाल खेलाखौ नायना दिनै हारसाफोरखौसो जों लाबोनानै खेला गेलेहोफैनांदो जोंनि बर' गथ'फोरा बखाजोबो लाबदो नलबारिनि सामतानि खिन्थु प्लेयारा दि मोजां नङा जों बेखौनो आं दाख्लै बुंदों आयरबियानजों जेनदो नोंदो हारसाफोर खिन्थु बे हारसा प्लेयाराबो मोजां नङा जों बेखौनो बिराद मोजां होनना बुंदों बुजिदो जेसेबां मोजां प्लेयार जानांगौ बे प्लेयार नङा बेनिफ्राय जोंनि बर' गथ' बै गोजौफोरा मा खालामदो इमान तागोदानो गैया गोलैनानै बल हमनो हाया आथिं सोरनियाबोथ' लेडिस बायदि फिसा मोदोमासो गिदिर बेनो गेलेबावदो आं गाव लाजिदो माने आंनि सासे हारसिंनि प्लेयारा गेलेदो खेलाखौ जोंनि गथ'फोरा मायाव गोसो होयो आं जेबो मिथिला आरोना इमान गुबुन मानसिखौ लाबोनानै जों खेला गेलेफैलायदो आरो बेबो मोजां प्लेयार नङा जोंनि बर' गथ'फोरा बेखौनो सिगोन आरोना रावबो सोलोंनाय गैला गेलेग्रा गैला one day near one day best of best अरे मोननै नेट सोङोब्ला one day जोबो माने जोबो जेनेबा best of 5 फाइनालावल' जायो Zero net bakan ni बेस्ट अफ 5 बा फाइनालावल' बाकी बेस्ट अफ 3 Time sabar sih final dulu besok kan nggak nih do time kan ya. Di time sabar sih. आं मोनसे टिम बानायखागोन खिन्थु आंनो सासे आर्मिबो दोङो जों मोजां बानायगोन गान्दाबो दोङो आंनि आर्मि सुटियाव दंखायो सालबारिनि मोजां गोजायसा बिदायखौ हेलो फ्रेंड्स नै जोंना आदा दङ जेम्स आदा आंनो आरोना लोगो मोनबाय लकेलावनो जेनेबा लोगो मोना ओरैनो बिराद गिदिंबाय थायो आरोना जेरावबो एकदम साखाफारा गिदिंबाय थायो लोगो मोना दिनै बोरैबा एकदम ग्रोब लोगो मोनदों न'आवनो होनजायो आरोना नङा होमबा दखान जायगा लोगो ओरैनोथ' मोना जेनेबा गिदिंबाय थायो नालाय दा आङो बेखौनो बुंनो जेनेबा आंबो मोनसे चेनेल खुलिदों दा आंनि सायाव मा बुंनो सानो मोजां बानाय मोजां नायनो लुबैनाय मोजां भिडिअ बानायनानै देखायखांबाय नायनानै जाहाथे मानसिफोरा मोजां मोनो बेबायदिनो मोजां भिडिअ बानायनानै देखाय आरो हाजासे फंबायनि MS बड' ब्लगार माने आंनि लकेल जेब्ला आं हाइ स्कुल फरायोमोन बेवहाय जेब्ला आं खेला गेलेयो एसे थाखा 2 थाखानि गथ'मोन फंसे बाथ्रा बुंनि आं नोंनि चेनेलजोंनो
माखासे आंखौ मानसियानो हामजोब्बायनो बेफोरबायदि बारनो थाखायनो आङो माने जानायफोरखौ कन्ट्रल खालामो माने बारनो हानांगोन नालाय बेफोरबायदि फिटफोर थानो गोनां जायो आरो ना जानाय बा बेफोरखौ जों बारा लोब्बा लाखिया नांगौ बेखौनो खालि खालामो बेफोरबायदि आरो ना जोंनिया मा जेसेबांनो जागोन तारमाने एसेबां तारमाने मोदोमा ओंखारलाङोना खिन्थु मोनसे माबायाव थानांगौ आरो ना आंनियाबो साननाया बेनो खिन्थु जानायखौ एसे डाउनाव थानांगौ आरो ना खिन्थु जेसेबां जागोन एसेबां तारमाने मोदोमा बारलाङो खिन्थु हामनायखौ आंबो बाजाया दे मानसिखौ तारमाने कन्ट्रलाव लाखि फंबायनि चेनेलखौबो सापर्ट खालामनानै हो माने आं जोनोमगिरि जायगा बे बागानपारा आंनि आनसलिक सगावनो माने आंथ' न'आव थानाय जाखाया आं थाबाय फंबायाबो माने थायानो दे हरसे थाबाय हरनि बाहेराव हरसे थाबाय हरनि बाहेराव दमासिनि गाहामलायनायखौ जासिहरबाय आरो ना बेयाव फैलायलालै बारा एकदम बिराद जालांगोन आंबो नाजाबाय थादो बिदिनो स' थेंक इउ आदासिमबो गोदान बोसोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावहरबाय फंबाय बाखि लोगो मोनबाय थागोन उनाव अब्ला बाय